कसुगाव ब्लक जोंहा इउपिपिएल कमिटि हिसाबै बे अफिसनि लांगोनायाव मोनसे गिदिर सुबुंगमा होननांसिगोन आरो बे बिसायख'थिनि जि मेल बहायनो गोबां 500निबो बारा गुबुन गुबुन रावारि रायजो राजाफ्रा बहाय दिनैहाय जगदान होबाय इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव। बेनिफ्राय बेयो फोरमान खालामो फैगौ बिसायख'थियाव जे 4 लाखनि बारा भटआव जोंनि इउपिपिएलनि केन्डिडेट जयन्त बसुमतारी मानगोनां बिथाङा देरहानानै बे ओनसोलनि जे प्रतिनिधित्व एबा थान्दै हिसाबै दिल्लीयाव थांनाया बे निश्चित जाबाय, बे स्पष्ट जाबाय। नोंथाङा मोनसे बाथ्रा बुंदों बे खेबाव जों बर'फ्रा खौसेथि जानानै एनडिएनि बिजाथिनो भट होनांगौ होननानै मानि थाखाय जों खौसेथि जानांगौ नोंथाङा बुंदों? ना खोथायाथ' जोङो बावबाथ' जानाय नङा। 2014आव बिपिएफनि जानानै आंबो केन्डिडेट जादों आरो बे समाव आङो मन्थ्रि हिसाबैनो दंमोन आरो बिपिएफआ बिटिसिआव सरकार दंमोन आरो दिसपुरावबो सरकार दंमोन। 2019आव आब' प्रमिला रानी ब्रह्मखौ बिथाङाबो मन्थ्रि हिसाबैनो एमपि दारायदों आरो बे समावबो क'क्राझार आरो दिसपुराव बिपिएफनि सरकारा दंमोन। ओरै बेराफारसेथिं मानाव गेदेर इउजि ब्रह्म दिनैनि जोंनि मन्थ्रि बिथाङा पिसिडिआर हिसाबै दारायदों आरो 2019आवबो इउपिपिएल हिसाबै दारायदों। जोंथ' बयबो जेनजोबदों, बे बास्तब सैथो। दा गतिके दिनैनि परिस्थितिया मोनसे सोलायनाय फैदों आरो बे सोलायनाया बोरै बोरै फैदों रायजो राजाफ्रा जों फ्राय बयबो मिथिबाय। आं बेखौ गोलाव बुंला। दा समया परिस्थितिया दाबि खालामदों आरो जोंखौ फोरोंदों, मोनसे डाइरेक्सन होदों, मोनसे थिनदों जे ओरै नोंसोर ज' जाजोबनानै एनडिए हिसाबै जिबायदि बहाय मोनसे सिद्धान्त फैबाय, बे एनडिए हिसाबै फैनाय थांखि एबा सिद्धान्तखौ जोङो गनायनानै लानाया मोजां आरो जायजों स्पष्ट जाबाय एनडिए हिसाबै इउपिपिएल हिसाबै ट्रेक्टरनि सावगारियाव जोङो देरहानो हायो। जोंनि जयन्त बसुमतारी मानगोनां बिथाङा देरहानो हायो। बे खोथाया बांद्राय गोथौ बिजिरलायनांगौ नंला। बे सायाव जोङो नायब्लाबो एसे सायाव जों नायब्लानो जों बे जिनिसखौ जों नुनो हायो। बेखायनो गले गले बुंबाय थानाय जादों। बे समखौ जोङो मोनसे सनानि सुजुग हिसाबै जों लानाया मोजां, बेखौ जों मिस खालामनो नाङा आरो बे हिसाबै राजनिति दल हिसाबै जों गावजों गाव एना एनि जायालाबानो जातीय मोनसे सिन्थाधाराजों जोंनि भबिसतनि खोथाखौ जोङो गुरुत्त होनानै प्रायरिटि होनानै जोङो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनाया एबारनि थाखाय जोबोद गोनां। बे बाथ्राखौसो आं बुंबाय थादों। गोजोन्थों।